क'क्राझार टाउनाव गारि नेदों। हाय सनाफोर मादै मादै देलाय मांग्रि थाव दिंग्रिया देलायनानै ओंखारलायबाय नलबारियाव हाबा जानो। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, दा आंनि साबस्क्राइबार फल'वार्स दंबा सिनायोबा आंखौ अननानै रायथिबानो जाबाय, रायलायबानो जाबाय। ओमफ्राय मादैया बिराद मोजां मोनो बिदि रायलायबा खर' जाथारो। ओमफ्राय सनाफोर मादैया जि देलायनानै ओंखारबोबाथाय खुसियानो थैनो नागिरो। नै जा हाबा जाहैनो नागिरदों, हाबा बयबो नै जि ब्लगार जमा जाजोबनाय। ओमफ्राय बेवाइ गासिबो समायना रमायना ब्लगार जोब गासिबो। लोगोफोर मादै आवजासिया लामा भिडिअखौनो लालांनो रोङासै, बावबाय। मालाबानो हाबाथिलि मोनहैलायबाय। ओमफ्राय नै जोंहा हौवा गोदाना आगय नुजाग्रोबाय। क'क्राझारनि जोंहा हिनजाव गोदानखौ खेबनोसै। बोरै जों लागोनिया आयै सना गावदां इसोर मोजां ना बोरै आरो बोरै लाइन गिफ्टखौ होबोजा गुमदां जोङो गिफ्टखौ होजागौमोनदां गिफ्टखौ। जोंनि जाथि बुंथ'खालायो बेसो ओरैहाय जा न' सिङावसो आलासि, गोजाननि आलासि नालाय न' सिङावसो जिरायनोसै। नै बिहामजो सासे, बियो आंनि बिहामजो गिदिर, जा सुन्द्रिखा किउटथार। ओमफ्राय नैबे दुइसिन, बेबो किउटथार। आरो मासेया बोरो बिहामजो मासेया बोरो बन्धाया बोरो बनिथा आरो फैलाय। नै जोंना आलासि लोगोफ्रा माखासे लोंबाय। क'क्राझारनि आलासि फैदो आरो मेरला आरो नै जोंहा क'क्राझार बाथाबारिनि आलासि, जों ज' फैथारबाय आरो। ओरै मानसिफ्रा ओरैबायदि मानसि जानानै दं, मोनालांसिगोनसो नामाथाय जोंहा आयुनो। ओंखाम जानो थांसै नै पुडिं हल। वाव जाग्रा अबे जायगायाव जोंहा ओंखाम जानोसै नै जोंहा। संख्रि बानलु
दाउबो नाबो अमाबो दा मा मा मोनजाखो माखौ जाखो नोंहा लाब्रा जायाखै जोंहा लाब्रा जायाखै अमा दाउ ना गासिबो गोथाव गोथावथार ना भिडिअ खालामबाय दे नोंसोरनि जानायखौ जि अरखादों बेदरखौ नायलाय जाथो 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 मासि जाखोब्रा नोंसोरलाय प्लास्टिकफोरावबो लानो नागिरदों प्लास्टिकआवबो लानो नागिरदों प्लास्टिक लाखादों ओमफ्राय नै ओरैबो जासि जानानै जुनानै लांग्रा नामा नोंसोरलाय ओंखाम जाखांनानै फैलायबाय जों ओरै गोथाव गोथाव जानानै जाखांनानै फैलायबाय जाखांनानै आराम गुस्लायलायजोबनानै थांसै जोंहा थांसै बाय बाय थांसै जोंहा हाबा जाखांनानै ओंखाम खामनाय मोदोमबाय थांसै जोंहा ओंखाम जाबाय हाबा जाबाय एसे मोसाबाय ओमफ्राय थांसै हिनजाव गोदान हौवा गोदान बोरो बनिया बनिमोनहा बोरो बनिया बिहामजो गिदिर बियो बाय दे बाय माला लोगो मोनफिनबावगोनथाय बाय मोनालायथारबाय दा मोनाबाय जोङो हाबा जाना मोनालायबाय 10थासोआवसो सहैसिगोन मोनानि नलबारियाव हाबा जाफैदों नलबारियाव